राजाखौ स्कुलाव होबाय नोंसा? होबाय र' स्कुलाव दिनैसो थांदों। आं स्कुलाव थांदों। नंगौ? राजाखौलाय अबे स्कुलावथो होखो? बाथौ होखौ ना इंलिस मिडियामाव होखौ? गैया, जोंफोरबायदि निखावरि गोरिबालाय अबाव बेफोर स्कुलाव होनो हानो? जोंफोरनियालाय सरकारियानोसै। बे सरकारि स्कुलावसो होबाय गथ'खौ। दै गांदों। र' होबाय दे आरो बेयावनो फरायसाबथोसै, नांगौखिनिखौ जिखिनि हायो फरायथोसै। फैसाफोरखौलाय माथो खालायो? सासेल'सो गथ', बे प्राइभेट स्कुलफोरावनो होनांगौ। हाया, जोंफोरलाय अबावहानो जानोनो थोआ। जानाय लोंनायखौलाय एसे खेफ्रा खालायबाय आरोलै, खेफ्रायै सोलिनांगोन गथ'नि थाखाय। जानाय लोंनायखौ एसे खमायना होबानो जाबाय आरो। जोंबायदि मानसियालाय माखौ खेफ्रा खालायनो? जानोनो गैखाया, मालाय गोनाङासो खेफ्रा खालायो। खेफ्रा खालायनो जेबोआनो गैखाया, माखौ खेफ्रा खालायनो जोंलाय? मावाबानो मोनजायालाय मादै जोंफोरबायदि मानसियालाय अबाव प्राइभेट स्कुलाव होनो हानो? थेवबो बेफोर स्कुलाव होनो हाबालाय मोजां आरो। सरकारियावलाय मा मोजाङैनो माथो फोरोङानो माथो मास्टारफोरालाय। फोरोङो मादै, मानो फोरोङाखाय? जेसेबां मानसि बेबायदि सरकारि स्कुलाव फरायनानै साख्रि मोनलांबाय। नंनायालाय नंगौ, दिनै प्राइभेट स्कुलाव होबोलालाय एसे सुबिदाफोरखौ बांद्राय मोननो हानाय। नाथाय सरकारियावबोलाय मोजाङै फरायबालाय बेयाव फरायनानैबो मोजां मानसि जानो हायो आरो। थेवबो आंबो जाथ्राहाय सरकारि स्कुला। आजिखालिलाय माथो मालाय बे मिसनफोराव फरायनायफोरासोलाय माथो बेसेबा नाम्बार लायै पास खालायसै माथो मेट्रिकफोरखौलाय। फरायनायनि बागैलाय आरो माथो बुंबावनो? सोरबा प्राइभेटाव फरायनानै नाम्बार लाखिनो हायो, सोरबा सरकारियाव फरायनानैबो नाम्बार लाखिनो हायो। गावबा गावसो नङा होनबा मादै? गावबा गावनि फरायनायनि लोगोआवसो बाथ्रा। दे मादै, थाथ' होनब्लालाय थांसै, गथ'आबो दै गांदोंनो। दे होमब्लालाय, आंबोलाय मोजांखौसो साननानै बुंदोंमोन। सरकारिफोरालाय बिदिनोसै नालाय। दे मादै, थौआबा आं दै गांखादो। थौआबा लांगोन, न' मोनखासिगोन ना? आबैया मालाय सान्दुं गोसायाव अन गुन्दै देगासिनो। सना, आबौ फैबाय। आबै, मा खालायदों नोङो? आबौ, नों माथो फुगुमा फिथा जायोनो सना, बेखौनो देनो आङो। जागोन। गथ'आ अनला खारैबो जागोन बुंबाय थादोंमोन, बिनिखायनो देबाय आङो अन गुन्दैखौनो। आबै, अनला खारैजों दाउ जागोन। जागोन दे सना, जागोन। नों जागोन बुंबाय थानायखौनो दाउखौ बुथारखाबाय आङो। दिनै अन गुन्दैखौबो देखाबाय, आइया संगोन दै। गोथाव अनला खारैजों दाउ जागोन। जागोन र' आबा, जागोन। आबै, ओमफ्राय हुखुमाखौबो दानो जागोन र' सना, जागोन। आं बेखौ देनानै लाग्रोनि, आरो गाबोन नोंनो स्कुलावबो टिफिनाव हरफागोन दे, फिथाखौ बानायनानै आं दे। टिफिनाव लांगोन, बेनिफ्राय लुरग'आ जागोन। आबै, लुरग'आ आंनि टिफिनखौ जादो। टिफिनखौनो जाजायो जाम्बाया। आयौ, आंनि आबौ सनानि टिफिनखौसो जाबाय, नों जेबो मोनजायासै? इयो लुरग'आ जाजोबदो। बिदिबालाय आंनि आबौआ मोनजानायानो नङा माथो। दे, आं गाबोन लुरग'नोबो बानायना हरगोन, बिनोबो नोंबो जा दे। आबै, आं लुरग'नोबो लांगोन, आंबो जागोन। दे, जानो हागोन दे। फैयाबा आथिं आखाइ सुहैनि। बिहामजो, आङो अनला खारै संनांगौ खिनिखौ इसिङाव दोनहैखाबाय दे। ओमफ्राय आइ, नोङो बेदरखौ गोदाखाबाय नामा? आं गोदाखाबाय दे, सुनानै दोनहैखादों। दे होमब्लालाय, आं संहैखानोसै आथिं आखाइ सुनानै। आइ, फैदो। थौ, दंखलसिम थौखा। जागोन दे। मा जाखो आबा? मानो गाबदों? मा नांगौ आबा नोंनो? गाबनाङा आबा, गाबनाङा।
पापाया लाबोगोन दायो दे आंनो दानो नांगौ दा गैयाना बेयो नोंनो दाखालि लाबोदोंमोन माथो नों सेफायनानै लादो दा गोदान बायबावगोन पापाया फैदों दे पापाजों थांगोन दायो शपिंआव दे नै दा नै बेखौ ला बेखौ पापाया मैयासो लाबोदों ना गोदान नि रेलगारिखौ लानो आबा हामालाय बेबायदि बुस्थुफोरखौ सेफायनो हामा माने एसेबां गोख्रा बे गथ'आ मानो रावनिबो बाथ्रा खोनासङा बियो रादाय आं मा सानदोंमोन माबा आबाखौ प्रि स्कुलाव होथ'ला नामा माथो होगोन होननानैसो बुंदोंमोन नोंलाय माबा आबाया उन्दैबो देनाय जेबो बुजिनायबो जाथ'वाखै नाथाय जोंफोरनि आबाया मालाय गथ'निख्रुइ एसेबां बांद्राय अख्रा नामा आंखौबो दहाय जेला जेसि खालायदो आरो मायबा मोनसे नांगौखौ मोनाबानो सेफायला सेफायजि खालामजोबो दहायबो फुथलाफोरखौ सेफायजोबदों बेफोरखौनो बेलाय उन्दै गथ' दासो 2.5 बोसोर जादों मा मोनथिगौ बेलाय बेबायदि जाखायो माथो आं मोनथिगौ आबाया उन्दैयानो दं दासो 2.5 बोसोर जादों नाथाय बिनिया उन्दै हिसाबाव अख्राया बांद्राय जेबो नङालै नों बांसिन सानो रादाय आबाखौ होथ'ला नामा प्रि स्कुलाव बेयावबो दा लोगोफोर समरा समरि मोनगोन बुला बुसि जेबो बुजिनायबो नङा सेफायला सेफायसो खालायगोन नामा एसे देरबावथोसै नामा एसे बुजिबावनाय जाथोंसै खोमा दे होमब्लालाय अख्राया बांद्राय बिना दानिफ्रायनो एसे एला सासनाव दोनाबा गथ'आ उनाव देरलांबा आरो बांसिनसो जालांगोन जेबो नङालै जेबो जाया मा जानोखाय आंनिसो आबा सना बियो जेबो जाया बेफोरबायसालाय एसे अख्रा अख्रि सेफायला सेफायसि खालायखायो आरो बेबायदि बैसोआवलाय बेबायदिबाथ' मोजाङानो देनै इयुनाव देरनानै बेबायदि अख्रा जायाबानो जाबाय जाया मानो अख्रा जानो आं दंना आंनि फिसा टेनसन लानाङा नों खालि गथ'नो नांगौ बायदि अननाय हो जानाय लोंनायफोरखौ मोजाङै नायबाय था जानाय टाइमिंफोरखौ टाइम टेबोल खालायनानै जाहोबाय था जेबो टेनसन लानाङा नों बिमा जानानै आरो माबायदि टेनसन लायालासिनो थानो गिनाय मोनो आं फिसाफोरखौ बेबायदि अख्रा जाजानो गिसोयो आङो बिमा बिफानि बाथ्रा लाया जाजानो गिसोयो आङो दानिफ्रायनो सासना दोननांगोन रादाय नोंनो नांगौ बुस्थुफोरखौ लाबोनाङा ना बिनो नों सिगां होनांला दे बुस्थुफोरखौ लाबोनानै सासेल' फिसा बिनोनो होआबालाय सोरनोथो होनो नङा होनांगौ थेवबो बिनोनो दा गासैबो धोन सम्पति सासेल' फिसा आंना बिनोनो होआबा आरो सोरनो होबावनो दिनै आयदै मेंजोब्बायहाय आङो दिंखियावनो मोजाङै बारा मेंनाय मोना बेयाव आं मेंनायसो मोनसोयो दिंखिबो गैला मालायनियाव ओरैनो थांनोबो लाजिनाय मोनो मेंसोयोहाय आं बेयाव बालाखो सैथिंबो मेंनायाबो बारासो जायोहाय देहायाबो फेर मोदोम ओंखारसोबाय इसेबां मावनानै जानानैबो मोदोमानो हामनो रोङा आयु साख्रियालनि हिन्जाव जानाय मोनबालाय बिसनानिफ्रायनो सिखारनो हानाय नङामोन खोमाहाय आङो आरो मालाय दिंखियाव देबोला दसेनो जायोबो बेयाव एसेबां गोबाव जायो दहायनिफ्रायनो देगासिनो जोबनोनो रोंला मा रायज्लायबाय दंलै हारसिं सोरोहाय ए सिख्लाफोरसो माथो मा मालाय बिस्रासो उन गुन्दै देदोहाय फिथा जासिगोन खोमा लुगैनो आंहासो लुगैजोब्बाय आंनोबो हराखैहाय फिथाया नै देफा एसे मेंजोब्बाय आङो दा देनो सम गैथ'आ र' आंहा नै आंहा दख'ना सिलायनो फैदो बाजैया दंना गैया नै लोगो फैदो दख'ना सिलायनो हैनो दख'ना सुनो हैनो गांनै थिखि बादुलि थां नोमबाजैया न' सिङाव दं थां अनला खारैदो दाउ बेदर संगासिनो बा मालाय गोथावखा बाजै मा खालायदो
बा गोथाव गोथाव संदों ना माइलै? ओइ र' ओंखाम संगासिनो आङो। कास्टमार फैदोंलै नोंना कास्टमार। र' फैगोन र' बाजैया गोथाव गोथाव संखायो। ए माब्लाबा जाफैनांगोन होनब्लालाय ओंखाम बाजै संनाय। औ जागोन दे माब्लाबा बेदर बायनानै लाबोगोन जोंहा बाजैखौ संनो होगोन। औ ए लोगोबो दंफैयो माथो फै। बाजै दख'ना सुना होनांगौमोन। अ दख'नाखौथ' सुनो हागौमोन र'। बेनिफ्राय आंना दा खानि बायनो फैसाबो गैथ'वा सुथ'वाखैयानो आङो। अर्डार फैबाय थादो सुनोनो हायाखै आङो। बाजै नों सुनाल' हरबानो जागोन जों खानि लाबोखादों। बेना गांनै बेनिफ्राय आंना गांसे। ए खानि लाबोखादों नोंसोरो? औ बाजै लाबोदों। लेसफोरखौबो लाबोखादों बाजैया सुनानैल' हो। मोजाङै सुना होदे बाजै। दे जागोन दे सुनानै होगोन दे। बेनिफ्राय बाजै आंनिखौ दख'नायाव लिबलांबो लागायनानै होनांगौमोन। ए बे फाराव? औ गिदिर गिदिर लागायनानै होदे बाजै। ए नोंसोरो बे लिबलां लागायनायनि खुन्दुंखौ लाबोखादोबा? लाबोआखै बाजै आं गाबोन हरफागोन दे बिनि आखायाव। दे जागोन दे होनब्लालाय। ओमफ्राय बाजै बेसे लागोन गांसेयाव? जागोन दे माबा मोनसे होबोलानो नोंसोर खानिबो होखादों नालाय सुनायनि आरो लिबलां लागायनायनि हाजिराखौ होबानो जागोन दे। जोंना बाजैया मालाय बायदि नङा बाजैया खमावनो सुना हरो। बेनिखायनो नोंना जेसेबां लोगो दङ सिनायनाय दङ दख'ना सुनाय ब्लाउस सुनाय जेसेबां दङ बाजैनो लाबोजोब खमावनो हरखायो जोंहा बाजैया। ने बाजै? मालायनिख्रुइ एसे खम लायो आरो। दे बाजै लाबोगोन दे आं कास्टमार लाबोनानै होफैगोन। दे